आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण बे स्किमनि आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बे प्रधान मन्त्री आवास योजना स्किमा बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। बे स्किमनिफ्राय गामि जायगायाव थानाय गोरिब सुबुंफोरनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जायनियाव पाक्कानि न' गैया बिथांमोननो पाक्कानि न' होयो। बिथांमोननो पाक्कानि न' लुनो थाखाय रां होयो। नोंथांमोना बे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि बे रांखौ नोंथाङा न' लुनो दाबो मोनाखैब्ला नोंथाङा बे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोननो थाखाय गावबा गावनि मबाइल फनावनो बोरै बेनि एप्लाइखौ बानायनानै लानो हायो। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा बेखौ बोरै एप्लाइ खालामनो रिक्वेस्ट खालामनो नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि जाय बिथांमोना पाक्कानि न' मोनाखै नोंथांमोना गावबा गावनि मबाइलावनो बोरै रिक्वेस्ट एप्लाइ खालामनो। गिबियावनो नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै नोंथाङा नैबे pgportal.gov.in नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै डाइरेक्ट नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दानिया आङो बेनि एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो देखायनोसै। गिबियावनो नोंथाङा बेयाव साइन आप खालामनानै लाग्रोनांगोन। नोंथाङा नैबे गिबियाव नैबे साइन इनाव थुनानै जोङो बे साइन इनाव थुनांगोन। नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव थुनांगोन चेक हियार टु साइन आप नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। नोंथाङाबो बेबायदिनो थुबानो जाबाय। दा बेयाव बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनांगोन। नोंथाङा बेयाव साइन इन खालामनो थाखाय गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नाम आरो नोंथांनि बेयाव जेन्डारखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनांगोन नैबेयाव। आरो नैबेयाव नोंथांनि एड्रेस आरो नैबेयाव साब कलनि आरो नैबेयाव नोंथांनि लकेलिटि आरो नैबेयाव काउन्ट्रि बेबायदि सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथांनि बेयाव स्टेट नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। नैबेयाव नोंथांनि नैबेयाव डिस्ट्रिक्ट नोंथाङा नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। दानिया नोंथांनि पिन क'डखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि फन नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन। आरो नोंथांनि इमेल एड्रेसखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। आरो नोंथांनियाव नैयाव सोंदों नोंथाङा आर इउ एक्स सार्भिसमेन नोंथाङा जुदि एक्स सार्भिसमेन बा नोंथाङा बेयाव येस होनांगोन। नङाबा बेखौ न'आवनो थानो होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव साबमिट खालामना होनांगोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया आङो बेयाव गासैबो डाटाखौ बहायबाय। दानिया नैबे साबमिटआव जोङो थुनानै होनांसिगोन। नोंथाङाबो बेयाव थुबानो जाबाय। नोंथाङा बेयाव गासैबो डाटाखौ बहायनानै जोङो बे साबमिटआव थुनानै होबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो जोंनियाव मोनसे इमेल आइडियाव जोङो इमेल आइडि बहायनायाव मोनसे अटिपि थांबाय। बे अटिपिखौ जोङो बक्सआव बहायना होनांगोन। नैबेयाव जोङो इमेलाव थांनानै जोङो नायनोसै। दानिया जोंनि इमेलाव बेबायदि मोनसे बेबायदि लिंक फैगोन। नोंथाङा नैबे लिंकआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया नैबे लिंकआव थुनानै होबाय। दानिया इमेलनि लिंकआव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव बेबायदि मोनसे पेज गेवदों। नोंथाङा नैबेयाव गेट अटिपिआव थुनानै होनांगोन। गेट अटिपिआव थुना होनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे अटिपि फैगोन। आरो जोङो बेयाव इजियावनो साइन आप खालामनानै लानो हागोन। जोङो दानिया नैबे गेट अटिपिआव थुनानै होबाय। दानिया जोंनियाव मोनसे अटिपि फैसिगोन। अटिपिआ जोंनिया सेन्ड जाबाय। जोङो अटिपिखौ नैबे बक्सआव बहायना होनोसै दानिया जोङो बेखौ साबमिट खालामना होनोसै। जोङो साबमिटआव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे फर्म गेवबावगोन। नोंथांनि इउजार नेमाव नोंथाङा नोंथांनि उपाधिखौ सिगाङाव आरो नोंथांनि नामखौ लास्टाव बेबायदि बानायनांगोन इउजार नेमखौ। आरो नैबेयाव नोंथाङा निजायै पासपर्ट क्रिएट खालामनांगोन। नैबेयाव पासपर्ट नैबेयाव खेबसे आरो नैबेयाव खेबसे कनफार्म आरो नैबेयाव सिकिउरिटि केपसाखौ नैबेयाव बहायनानै आरो नैबेयाव साबमिट खालामना होनाय लोगो लोगोनो जोंनियाव मोनसे इउजार आइडि आरो पासपर्ट क्रिएट जासिगोन। जोङो बे इउजार आइडि पासपर्टजों जोङो बेयाव इजियावनो लगइन जानो हासिगोन। जोङो दानिया बेयाव बेखौ बहायनोसै। दानिया जोङो बेयाव पासपर्टखौ क्रिएट बानायबाय। पासपर्टआ नोंथाङा नोंथांनि गिबियावनो नाम 1 2 3 * बेबायदि दोनबानो जागोन।
बेयाव बेबायदि रोखोमनि जानांगौ पासपर्टआ। दानिया नोंथाङा नैबेयाव नैबे केपसाखौ जोङो बेयाव बहायबाय। दानिया जों नैबे साबमिटआव थुनानै होनोसै। जोङो बे साबमिटआव थुनानै होबाय। दानिया जोंनिया रेजिस्टार खालामनाया साक्सेसफुलि बेबायदि रेजिस्टार जाबाय। जोङो दानिया लगइन खालामनानै बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन। बेयाव बेबायदि लिरनानै होगोन। जोङो दानिया नैबेयाव साइन इन खालामनो हासिगोन। दानिया नोंथाङा बेयाव साइन इन खालामनो थाखाय नोंथाङा हम पेजाव फैफिननांगोन आरो नैबेयाव नोंथाङा साइन इनआव थुनानै होफिननांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होफिनबाय। दानिया नैबेयाव नोंथाङा नोंथांनि इउजार नेम आरो मबाइल नाम्बारखौ होबाबो जागोन आरो नैबेयाव पासपर्ट नोंथाङा दहायो जि मबाइल नाम्बार आरो नैबेयाव पासपर्ट नोंथाङा पासपर्ट क्रिएट खालामनायखौ होनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै नैबेयाव लगइन खालामनो हासिगोन। जोङो दानिया बेयाव लगइन खालामनानै बोरै एप्लाइ खालामो जोङो बेनि प्रसेसखौ नायनोसै। दानिया जोङो बेयाव गासैबो डाटाखौ बहायबाय नैबे गोजौआव। दानिया जोङो नैबे लगइनआव थुनानै होनोसै। दानिया जोङो बे पर्टेलाव लगइन जाबाय। लगइन जानाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव दानिया बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव लगइन जानाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा नैबे लड्स पाब्लिक गिभेन्स नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। सेकेन्ड नाम्बाराव जोङो बेयाव थुनानै होबाय। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय बेबायदि। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा नैबे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नैबे बक्सआव टिक थुनांगोन आरो नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे साबमिटआव थुनानै होनोसै। साबमिटआव थुनानै नोंथाङा आरो बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव सार्च खालामनांगोन। नैबे नोंथाङा नैबे मर नुदों गाहायाव नोंथाङा बेयाव क्लिक बानायनानै नोंथाङा नैबेयाव रुरेल डेभेलपमेन्ट नोंथाङा सार्च खालामनांगोन। जोङो बेयाव रुरेल डेभेलपमेन्ट सार्च खालामबाय। नैबे जोङो बेयाव क्लिक खालामना होनोसै। दानिया जोङो बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङाबो बेयाव बेबायदिनो क्लिक बानायबानो जाबाय। दानिया बेयाव नैबेयाव नोंथाङा केटेगरिखौ सिलेक्ट बानायनांगोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव स्किमनि नामखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन। नोंथाङा नैबेयाव थुना होनांगोन। नैबे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन नोंथाङा बेयाव क्लिक बानायना होबानो जाबाय। दानिया जोङो नैबेयाव आरो नेक्स्ट केटेगरिखौ जोङो बेयाव सिलेक्ट बानायबावनांगोन। जोङो बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों रिक्वेस्ट रिप्रेजेन्टेसन फर निउ हाउस नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेखौ जोङो बेयाव क्लिक बानायबाय। दानिया आरो नेक्स्ट केटेगरिखौ जोङो क्लिक बानायबावनांगोन। नोंथाङा नैबे PUL आननाउन स्टेट गभर्नमेन्ट नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों 1 2 3 नाम्बाराव नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। बेखौ जोङो बेयाव क्लिक बानायबाय। नेक्स्ट केटेगरिखौ सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो दानिया नैबेयाव मोनसे बक्स खेवगोन। नोंथाङा नैबे बक्सआव लिरनांगोन नोंथांनि नाम, नोंथांनि जायगानि नाम, भिलेजनि नाम, स्टेट, डिस्ट्रिक्ट, नोंथांनि ब्लक, पन्सायत नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा बेयाव मोनसे फिसा एप्लिकेसन रिकुवेस्ट नोंथाङा बेयाव लिरनांगोन। जेरै नोंथाङा बेयाव लिरनांगोन प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन। बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिननि जोहै आङो दासिमबो बेयाव न' मोननो हायाखै। आङो PUL लिस्टआव नामखौ नागिरना मोनाखै। आङो बेनि थाखायनो बेयाव रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे आंनो प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिननिफ्राय पाक्कानि न'खौ होयो। नोंथाङा बेयाव बेबायदिनो लिरबानो जाबाय। नोंथांनि हिसाबै बेयाव लिरबानो जाबाय आरो नोंथाङा नैबेयाव नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामजागोन। नोंथांनि भटार कार्ड, पान कार्ड नोंथाङा बेयाव बेबायदिनो नैबे 4 MBनि गेजेराव नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनानै नोंथाङा नैबेयाव नेक्स्ट खालामना होबानो नोंथाङा बेयाव इजियावनो बेयाव रिकुवेस्ट खालामनो हागोन प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिननि थाखाय। जोङो दानिया बेयाव नैबे बक्सआव फिलआप बानायनानै जोङो बेयाव नैबेयाव नेक्स्टआव जोङो थुनानै होनोसै। दानिया आङो बेयाव गासैबो एड्रेसखौ बेयाव फिलआप बानायजोब्बाय। दानिया नैबे नेक्स्टआव जोङो थुनानै होनांगोन। जोङो बे नेक्स्टआव थुनानै होबाय। दानिया बेयाव नोंथांनि गासैबो फिलआप खालामनाय डाटाया बेयाव बेबायदि श' जागोन मोनसे फर्म। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे साबमिटआव थुनानै होनोसै। साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव मोनसे बेबायदि एप्लिकेसन बेयाव नाम्बार मोनगोन। नोंथाङा बे
एप्लिकेशन नाम्बारखौ मोजाङै लाखिना दोनबानो जाबाय। नोंथाङा बे एप्लिकेशन नाम्बारजों नोंथाङा ट्रेक खालामनानै नायबाय थानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।